खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ फैगौ 27 एप्रिल अक्ट'आव गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफ्रा बिपिएफआव गोबां जयनिं जानो थांगासिनो दं। जोंनि बिपिएफ दोलोआ देरहानाया गोरा नङा, जों देरहाखानाय, बेनिखायनो इउपिपिएल जेनगोनखौ आयौ आयौ होननानै जों दुखु फोरमायदों। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों बिक्रम दैमारिया। मख'जाथावदि बेरगावनि उजिरगाव दुर्गा मन्दिराव रायजो राजाफोरजों बिक्रम दैमारिया उदाङै सावरायलायदों आरो मन्दिरखौ नायगिदिंदों। फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय 45 नं बेरगाव बिधानसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि महेश्वर बर'खौ देरहासार होनो थाखाय एबा देरहाहोनो थाखाय गोख्रों फोसावदिं हाबाफारि लादों टिसिएलसिसिनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। मन्दिर, मस्जिद, गिर्जा, बाथौ थानसालि आरो गोबांथार धोरोमारि थानसालिफोराव बिक्रम दैमारिया बेरायनानै एबा हाबनानै रायजो राजाफोरजों जौगाथायनि बिथिङाव खामानि मावगोननि खोथा होदों। बेयावनो बिथाङा बुंदों दि फैगौ 27 एप्रिल खालि बिपिएफनि मेगा कार रेलीजों लोगोसे जयनिं हाबाफारि लागोन एबा 45 नं बेरगाव बिधानसभा बियाबाव मोनसे गिदिर सुबुंगमा हाबाफारि लागोन। बै सानखालि बर'नि गोबांथार बर'नि फावखुंग्रिफ्रा बाहागो लागोन होनना बिथाङा बुंथिदों। जेरै फावखुंग्रिफोर फारियै हेलिना दैमारि, सुदेमसना रामसियारि, अनसुमै बर', बबिता बसुमतारी, बितराय ब्रह्म आरो सिंगार गौतम ब्रह्म बायदि गोबां देंखोगिरिफ्राबो बाहागो लाफागोननि खोथाखौ होबाय बिक्रम दैमारिया। फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय क'क्राझाराव सा 6 बिजाथिफोर नमिनेशन होनायखौ बोखांना लाफिनबाय। गुबुन फारसे सा 36 बिजाथिया बिटिसि एलएसिआव बिसायख'थि गेलेगोन। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि मोनथाम बिधानसभा बियाबनिफ्राय बिजाथिलाइ बोखांनो थाखाय जोबथा सानाव सा 6 बिजाथिफोरा गावसोरनि मुं थिसननायखौ बोखांना लाफिनदों। फारियै 1 नं गसाइगाव एलएसिआव उदां बिजाथि हरकिउलियास बसुमतारीया गावनि बिजाथिलाइखौ बोखांनानै लाफिनदों। उदां बिजाथि 4 नं बावखुंग्रि बियाबनि अरुण कुमार रय बिथाङाबो बादायलायनायनिफ्राय गोजानाव थायो। बेबायदिनो 5 नं पर्बतजरा एलएसिआव साब्रै उदां बिजाथिफोर फारियै प्रबोध कुमार ब्रह्म, सुजाल कुमार सिंहा, आजाद हुसेन आरो जहिरुल इस्लाम मण्डलआ गाव गावनि मुं थिसननायखौ बोखांनानै लाफिनबाय। बे सा 6 मुं थिसननायनिफ्राय मोनसे नमिनेशन बिलाइखौ नायबिजिरनायाव सिगां नेवसिनाय जानायनि उनाव क'क्राझार जिल्लायाव बिसायख'थि गेलेनायाव आद्रा थानाय बिजाथिफोरनि अनजिमाया दा सा 36 जाबाय, जाय सिगां सा 43 मोन। गुवाहाटीजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि पेट्रल पाम्पफोरा पेट्रल आरो डिजेल गैयैनि जाहोनाव बन्द जाबाय। मख'नो गोनांदि थोजासे पेट्रल आरो डिजेल स्टक दंब्लाबो पेट्रल आरो डिजेलनि आंखाल जानायनि खौराङा रायजो राजाफोरखौ गिखांनाय सोमजिहोदों। बृहस्पतिबाराव कामरुप मेट्रपलिटान जिल्लानि कमिशनार सप्रिल पलआ मोनसे खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों मिथिहोयोदि गुवाहाटीआव थानाय मोनथाम कम्पानिनि पेट्रल पाम्पफोरा थोजासे थावनि स्टक दं। पेट्रल आरो डिजेलनि आंखालखौ लानानै सप्रिल पलआ रायजो राजाफोरखौ जेबो जिंगासिनांगौ नाङा होननानै खावलायदों। बृहस्पतिबाराव पेट्रल आरो डिजेलनि आंखालखौ लानानै मोनसे खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों बिथाङा बुङो दि बुधबारनिफ्राय मोनसे खौरां फोसावनाय बायदिब्ला गुवाहाटीआव पेट्रल आरो डिजेलनि आंखाल जादों। बे खौरांखौ मोननानै जों थाबैनो गुवाहाटीनि पेट्रल पाम्पफोरखौ नायगिदिंहैयो। पेट्रल पाम्पफोरखौ नायबिजिरनानै खौरां मोननाय बायदिब्ला कामरुप मेट्रपलिटान जिल्लानि जायखिजाया पेट्रल पाम्पआव पेट्रल आरो डिजेलनि आंखाल गैया। आं मैया गुवाहाटीनि पेट्रल पाम्पफोरखौ गावनो नायगिदिंहैदोंमोन। कामरुप मेट्रपलिटान जिल्लायाव थोजासे पेट्रल आरो डिजेलनि स्टक दं होनना बिथाङा फोरमायो। नाथाय दासान्दि गुबुन गुबुन जायगाफोराव थाव डिपु एबा पेट्रल पाम्पखौ बन्द लाखिदों आरो लिटाराव 100 रांनि बारा जानायखौ नुनो मोनदों। मोनसे गिख्रंथाव बास गारिनि जाब्रबथाय। अन्ध्र प्रदेशआव बास आरो लरिनि सौग्रावनायाव सा 14 सुबुंनि जिउ खहा आरो सा 20 सुबुंफोरनि जोखोम जानाय खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया फुंबिलि समाव प्रकाशम जिल्लायाव गंसे प्राइभेट ट्रेभेल बासआ गंसे लरिजों मोगा-मोगि सौग्रावनानै खमैबो सा 14 सुबुंनि जिउ खहा जादों होनना खौरां मोननाय जादों। जाथायनि बागै मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बास गारिया गोख्रैथिखौ सामलायनो हायैयाव बेबायदि गिख्रंथाव जाथाया सोमजिदों। बेराफारसेथिं जाथाय जानायखौ खौरां मोननाय लोगो लोगो रैखाथि हान्जानि सुबुंफोरा जाथायथिलियाव सौहैयो आरो फैनानै थासारिखौ नायबिजिरफैयो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय गोख्रैनो देहा फाहामसालियाव दैथायहरो होनना मिथि मोनदों।
10 दाननि गेजेरावनो नगाव स्पेशल पक्स' बिजिरसालिया सासे गथ'खौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय सासे सुबुंखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। 6 मे 2025आव समगुरिनि गंसे साहा बागानाव जानाय उन्दै गथ'खौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि केसाव बिजिरसालिया दायनिगिरि मिन्टु तिर्कीखौ दायनिगिरि खालामनानै बे साजाखौ होयो। बेजों लोगोसे बिजिरसालिया 20,000 रां जुरिमानाबो होनो बिथोन होदों। मख'नो गोनांदि बै समाव बे जाथायखौ लानानै 112/25 नं समगुरि पुलिस थानायाव इन्डियान पेनेल कर्टनि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। बेनि उनाव दायनिगिरिखौ हमनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जायो। पुलिसा 10 दाननि गेजेरावनो नायबिजिरनायखौ फोजोबनानै चार्जशीट दाखिल खालामो आरो बे समाव हियारिंनि जोबनायनि उनाव नगाव स्पेशल पक्स' बिजिरसालिया मिन्टु तिर्कीखौ दायनिगिरि खालामनानै जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होयो। दासान्दि गासै रायजोआवनो बिसायख'थिनि दुंहाव थासारि जानानै दं। बयबो राजखान्थि दोलोनि मेल मिथिं आरो जथुमफोराव मुखुब जादों। नाथाय बेबादि समावनो थामहिनबा बिसायख'थि खाथि सफैनाय समावनो जरहाटआव गोथां गुलि आरो हाथियारफोर बोखांनो हानाय जाथाया दुंहाव थासारि सोमजिहोदों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला बृहस्पतिबारखालि एबा मैया आसाम पुलिसनि हानजाया जरहाट नोगोरमानि साखाथि सोनाब जरहाटनि पानि चाकुवा गामिनि देरकुरिया गामिनि सासे सेंग्रानिफ्राय .32 पिस्तल, गंनै गोथां गुलि आरो मेगजिन बोखांनो हानाय जाथाया सोराङाव फैदों। जरहाट पुलिसनि एबा जरहाट जिल्लानि सिनियर सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस सुबरज्योति बरानि बिथोन बादियै जरहाट जिल्ला ट्रेफिक ब्रान्चनि अफिसार उत्पल दत्तनि दैदेननायाव पुलिस हानजाया बक्तिराम दास मुंनि सासे लाइमोनखौ खायो। मख'नो गोनांदि बे लाइमोना गोबां खौरां बिजोंनि सिगाङाव ओरैबायदि बुंदोंमोन दि पुलिसा हरनि समाव आंनि न'आव गाज्रि आखु दिन्थिदोंमोन आरो नोगोद रां आरो आंनि गारिखौ लानानै थांदोंमोन। बेनि उनाव न'आव थांनो नाजानाय समावनो पुलिस सुपारिनटेन्डेन्ट मावख'नि साखाथिनिफ्राय बक्तिराम दासखौ पुलिसा खायो। बेनि उनाव सेंग्रानि गासैबो बाथ्राफोरा सोराङाव फैयो आरो बिनिफ्राय गासै .32 पिस्तल, गंनै गोथां गुलि बायदिफोरखौ बोखांनो हायो। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों फिन आरोबाव आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय बिटिसिनि मोन 15 बिटिसि बियाबाव बिपिएफ आरो इउपिपिएल लोगोसे बिजेपिनिफ्राय फोसावजानाय बिजाथिफोरा सोर सोरनि फारागथियाव गेलेगोन। थामहिनबा बिटिसिनि गुबुन गुबुन बियाबनिफ्राय बिपिएफनि सोर बिजाथिया इउपिपिएलनि सोर बिजाथिनि एगेन्स्टआव बिसायख'थि गेलेगोन आरो सोर बिजेपिनि पार्टिनि दोलोआ सोर बिजाथिनि बेरेखायै बिसायख'थि गेलेगोन बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो लादों। जों मिथिगौ बिपिएफ आरो बिजेपिया एनडिए हिसाबै मोन 15 एलएसियाव राननानै गेलेदों एबा गेलेगोन। जेरै बिपिएफनिफ्राय 11 बिजाथिफ्रा गेलेगोन आरो बिजेपिनिफ्राय 4। बेराफारसेथिं इउपिपिएलआ हारसिङैनो मोन 15 बिटिसि एलएसियाव हारसिङै बिसायख'थि गेलेगोन। बेनि अनगायैबो इउपिपिएलआ गासै बिटिसिनि बाहेरावबो बिजाथि फसंदों, जेराव बिटिसिनि बाहेराव दासिम 4 बिजाथि फसंनायखौ नुनो मोन्दों एबा मिथि मोन्दों, जेराव गासै बिटिसिजों आरो बिटिसिनि बाहेराव गासै इउपिपिएलआ मोन 19 बियाबाव बिसायख'थि गेलेगोन। थारैनो बिटिसिआव बबे मोनसे पार्टिया बांसिनै एमएलए मासिखौ देरहागोन एबा एमएलए मासिखौ मोननानै दिसपुराव बाहागो लाहैनो खाबु मोनगोन। फारियै नोंथांमोननो फोरमायनो लादों। 1 नं गसाइगाव बियाबाव बिपिएफनिफ्राय सभाराम बसुमतारिया इउपिपिएलनि बिजाथि अनिन्द बसुमतारिनि हेंथायै गेलेगोन। 2 नं दतमा एसटि बियाबाव बिपिएफनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा इउपिपिएलनि राजुकुमार नार्जारीनि हेंथायै बिसायख'थिखौ गेलेगोन। 3 नं क'क्राझार एसटि बियाबाव बिपिएफनि बिजाथि सेवली महिलारिया इउपिपिएलनि लरेन्स इस्लारि बिथांनि एगेन्स्टआव बिथांजोआ गेलेगोन। 4 नं बावखुंग्रि बियाबाव बिपिएफनिफ्राय रुपम रयआ इउपिपिएलनि बिजाथि प्रतिभा ब्रह्मनि हेंथायै बिसायख'थि गेलेगोन। 5 नं पर्बतजरा बियाबाव बिपिएफनिफ्राय डक्टर रिजुल करिम बिथाङा इउपिपिएलनि आयुब हुसेन मण्डलनि हेंथायै गेलेगोन। बेबादिनो आरोबाव गोबांथार बिथांमोना गेलेगोन, जेरै 19 नं सिडली चिरांनि एसटि बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङा इउपिपिएलनि पार्टिनि रन्जित बसुमतारिनि हेंथायै गेलेगोन। 41 नं मानास बियाबाव बिपिएफनिफ्राय थानेश्वर बसुमतारिया इउपिपिएलनि फैलाजे बरगयारी एबा जोंस्रां ब्रह्मनि हेंथायै गेलेगोन। 42 नं बाक्सा एसटि बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय मानेश्वर ब्रह्म बिथाङा इउपिपिएलनि राकेश ब्रह्मनि हेंथायै बादायगोन। 45 नं बेरगाव बियाबाव महेश्वर बर फारसेथिं इउपिपिएलनिफ्राय नेरसोन बर। 46 नं उदालगुरि एसटि बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय रिहन दैमारी
आरो UPPLनि दिपेन बर' बिथांनि हेंथायै बिथाङा गेलेगोन। 47 नं मासबाद बियाबाव BP पार्टीनिफ्राय सरन बर' आरो UPPLनिफ्राय रबिन्द्र बसुमतारी। 43 नं तामुलपुर ST बियाबाव UPPL पार्टीनिफ्राय प्रमद बर', बेनि हेंथा BJPनि बिश्वजित दैमारिया गेलेगोन। 20 नं बिजनी बियाबाव UPPL पार्टीनिफ्राय कमल सिंह नार्जारी, बिथाङा BJPनि हेंथायै थामहिनबा उर्प कुमार देनि हेंथायै गेलेगोन। 44 नं गरेश्वर बियाबाव UPPL पार्टीनिफ्राय पबित्र बर', बिथाङा BJPनि भिक्टर दासनि हेंथायै गेलेगोन। 48 नं थंला बियाबाव UPPLनिफ्राय जयन्त राभाया BJPनि भिकर्न चन्द्र डेकानि हेंथायै गेलेगोन आरो गोबां बिजाथिफोराबो उदाङै गेलेगोन होनना मिथिमोनदों। दा रायजो राजा नोंथांमोना BTCनि बबे बियाबाव बबे पार्टीनि बिजाथिया देरहासार जागोन होनना नोंथांमोना सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। बे समाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसि सेउलि महिलारिया जानो हादों आसामनि आइजोफोरनि गेजेरावनो धोनिसिन आइजो। बावैसो सिगाङाव नमिनेशन गथायनाय समाव गावनि प्रपार्टीखौ फोरमायनानै होनाय बायदिब्ला आसामनि आइजोफोरनि मादावनो धोनिसिन बिजाथि महरै बे समाव सिनायथि मोननो हादों एबा सिनायथि जादों, जेराव सेउलि महिलारिनियाव गासै मोन 37 बेंक एकाउन्ट आरो गं 32 गारि दं आरो गासै 54 कौटिनि बारा रांनि सम्पति फोसावदों। बेराफारसेथिं हाग्रामा महिलारिया गासै मोन 8 बेंक एकाउन्टल' दं आरो गंसे SUV गारि आरो गासै 9.17 कौटि रांनि सम्पति दं होनना बे समाव मिथिनो मोन्दों। थारैनो तामुलपुर बियाबाव फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थियाव NDAनि बिजाथि बिश्वजित दैमारिया MLAनि मासिखौ गोरलैयैनो लामारगोन नामा? थारैनो UPPLनि बिजाथि प्रमद बर'आ बिश्वजितजों जुजिनो एबा बिसायख'थिनि दावहायाव नांनो हानाय नङा नामा? नोंथांमोना सोरखौ देरहागोन बायदि सानो? गिबियावनो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। 43 नं तामुलपुर बियाबाव NDAनि बिजाथि एबा BJPनि बिजाथिया गोरलैयैनो देरहागोन बेखौ बयबो मिथिखायो। बे बाथ्राखौ बुंदों 43 नं तामुलपुर बियाबनि BJPनि बिजाथि बिश्वजित दैमारिया। बेनि अनगायैबो बिश्वजित दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुंबावोदि प्रमद बर'आबो सासे राजखान्थिगिरि, दैदेनगिरि, आदब खायदा गोबां दं। रायजो राजाफ्रा बेसेबां मोजां मोनो बेखौ रायजो राजाफ्रा थिरांथा लागोन। बिसायख'थियाव रावखौबो गिदिर उन्दै साननांगौ गैया, बयखौबो जुजिग्रा साननांगौ। 28 खालार खालि दरंगाजुलि पाटकिजुलियाव गिबि मन्थ्रिया फैगोन होनना बेफोर बाथ्राखौ बुंदों बिश्वजित दैमारिया। मोनसे गिख्रंथाव जाथाय काजिरंगा नेशनेल पार्कनि बाहागो काजिरंगा खहरा हाग्रा ओनसोलाव दिनै सासे हाग्रा मावथिखौ गुलि गावनानै जोखोम खालामना लानायखौ नुनो मोन्दों। जोखोम जानाय हाग्रा मावथिखौ लाहान कारदं होनना सिनायथिनाय जादों। बे दुखुनांथाव जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला हाग्रा बिफाननि मावथि लाहान कारदं बिथाङा गावनि लोगोफोरजों डिउटियाव थांदोंमोन एबा डिउटियाव दंमोन। गरायमारि हाग्रा बादायाव पेट्रलिं होबाय थानाय समाव आरो हाग्रा बेंग्रा केम्पनि खाथियाव फैनाय समाव लहान कारदंआ फिस्लायनानै गोग्लैनायनि जाहोनाव गोरोन्थियै गुलिया गावजायो। काजिरंगा खहरा हाग्रा ओनसोलनि डिभिजनेल फरेस्ट अफिसार भुपति रन्जन गगৈ बिथाङा बुंनाय बायदिब्ला दिनै काजिरंगा हाग्रा ओनसोलनि गरायमारि हाग्रा बादायाव खामानि मावग्रा नैथि AFPB कनस्टेबल लहान कारदंआ गोरोन्थिजों हारसिङै गुलि गावनानै बिथांनि फाफ्लियाव जोखोम जायो। गुलि गावनाया गावनि सार्भिस राइफलनिफ्राय गुलिया गदोंमोन आरो बिथांनि आगदा फाफ्लियाव गुलिया नांदोंमोन। बेराफारसेथिं हाग्रा मावख'गिरि गगৈ बिथाङा बुंबावोदि जोखोम जानाय हाग्रा मावथि लहान कारदंखौ थाबैनो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा शहीद बेजा बैष्णव आदर्श देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन आरो बेनि उनाव डाक्टरफोरा जोखोम जानाय लहान कारदंखौ गोजौ थाखोनि फाहामथाय होनो हानाय नङा होननानै JMC देहा फाहामसालिसिम दैथायहरो। 1 नं गसाइगाव विधानसभा बियाबाव NDAनि बिजाथि सभाराम बसुमतारिया देरहासार जागोना रोखासै बाथ्राखौ बुंदों MCLA उइलियाम नार्जारी बिथाङा। गसाइगावनि कासियाबारियाव NDAनि स्टेरिं कमिटिनि मावखुलिखौ दिनै बेखेवनाय जाबाय। बे मावखुलिखौ दिनै गसाइगाव विधानसभा बियाबनि NDAनि बिजाथि सभाराम बसुमतारिया बेखेवनानै होयो। NDAनि बिजाथि सभाराम बसुमतारिया बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों गावनो देरहासार जागोना रोखासै होननानै बुङो आरो लोगोसे MCLA उइलियाम नार्जारी बिथाङाबो फोरमायबावो। बेनि अनगायैबो दिनैनो गसाइगाव विधानसभा बियाबनि NDAनि बिजाथि सभाराम बसुमतारिखौ जमदुवार मण्डल BJP दोलोनि मावखुलियाव गाजा गोमजायै बरायदों। आसाम विधानसभा बिसायख'थिनि 1 नं गसाइगाव विधानसभा बियाबनि NDAनि बिजाथि सभाराम बसुमतारिखौ क'क्राझार जिल्ला BJP दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारीनि दैदेननायाव दिनै
जमदुवार मण्डल बिजेपि दोलोनि मावखुलियाव गाजा गोमजायै बरायनानै लायो। बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै राहुल नार्जारी बिथाङा गासैबो रायजो राजाफोरखौ एनडिनि बिजाथिनो भट होनो खावलायदों आरो लोगोसे एनडिनि बिजाथिया देरहासार जागोनाबो रोखासै होननानै बेबादि फोरमायबावो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय
लानानै फैदों। नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।